हेलो फ्रेंड्स नोंथाङा फाइन भरिनायनिफ्राय बारग'नो सानदों नामा नोंथाङा ट्रेफिक पुलिसजों हमजानायनि उनाव बेनिफ्राय बारग'नो सानदों नामा अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो दिनैनि भिडिअआवहाय जोङो गोनांथार मोनसे टपिक गोदानै सुदां जानाय भेहिकल एमेन्डमेन्ट एक्ट 2019 बेनि सायाव जोङो डिटेल्सआव सावरायगोन हेलो फ्रेंड आई एम दानसोरां बर' ट्रेफिक आइन सेफायोब्ला आरो जुलुम खालामोब्ला सिगांनिख्रुइ 10 गुन बांसिन जरिमाना भरिनांगोन जरिमाना होनांगोन सिगांनिख्रुइ 10 गुन बांसिन जायखिजाया जोङो बे टपिकनि सायाव ट्रेफिक ल'नि सायाव जोङो नोंथांमोनजों सावरायगोन आरो बे एपिसोडआव जोङो इन डिटेल्स मा गोदान ल'सफोरखौ लाबोनाय जाबाय मा एक्टफोरखौ सोदांनानै बेवहाय मा पेनाल्टि बेवहाय लाबोनाय जाबाय बेखौ जों नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन नोंथांमोना मिथिगौ जे बोसोरफ्रोमबो हादराव जानाय गासै 5 लाख लामानि जाब्रबथायनि गासै 1,50,000 जिउ खहा जानायखौ होबथानाय थांखि मिरु सरकारा सिगांनि मटर भेहिकल एक्टखौ सोदांना गोदानै मटर भेहिकल एक्ट 2019 आव माखासे जोबोद गोरा आयेन आरो जरिमानाजों गोख्रोङै बे आयेनखौ बाहायफुंनो थाखाय थि खालामदों आरो नोंथांमोना मिथिगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय बे आयेनखौ आबुङै बाहायफुंनाय जाबाय पुलिसनि मोनसे रायफोदनाय बायदिब्ला थांनाय बोसोराव सा सानजा भारतनि गेजेराव आसामा लामानि जाब्रबथाय हिसाबाव सेथि मासि आवग्रिदों एन एनालाइसिस ग्लिम्स अन रुट एक्सिडेन्ट्स इन आसाम बेवहाय होनाय बायदिब्ला गासै मोन 8,248 लामानि जाब्रबथाय जादोंमोन बेयाव गासै सा 2,966 जिउ खोमानांदोंमोन आरो गासै सा 7,375 सुबुं गाज्रियै जखम जानांदोंमोन आरो बे रिपर्टनि बायदिब्ला जोंनि रायजोआ हादरनि जाब्रबथाय रेंकिंआव 16 मासियाव दं रेंकिंआवहाय इन 16 नं पजिशनावहाय जोंनि स्टेटआ दङ फोरमायनो गोनां बाथ्राया बेनोदि रायजोआव गासै मोनफ्रोमबो मोन 100 जाब्रबथायनि गेजेराव 30 सुबुङा जिउ खोमानांदों आरो 80 सुबुङा जखम जानांदों सानफ्रोमबो गासै सा 9 सुबुं थैदों आरो 20 सुबुं जखम जानांदों गड़ हिसाबै थांनाय बोसोराव स्टेट डाइरेक्टर जेनेरेल पुलिस कुलधर शइकिया बिथाङा मोनसे खौरां बिलाइयावहाय मोनसे रिपर्टआवहाय फोरमायनाय बायदिब्ला रुट सेफ्टि रुलनि गियाननि आंखालआ मोनसे मख'जाथाव जाब्रबथायनि मोनसे जाहोन आरो बे जाब्रबथायफोरनि गेजेराव नेम मानियै गारि सालायनायनि जाहोनाव बेबायदि जाब्रबथाय जानो मोनदों बेखौ जोंनि आसामनि DIG कुलधर शइकिया बिथाङा बेखौ फोरमायदों बे जाब्रबथायनि गेजेराव 48% माहारियारि राजालामायाव जाब्रबथाय आरो 20% रायजोनि गुबुन गुबुन लामा फिसा फेनला बे लामारिफोरखौ जानाय जाब्रबथाय दायो जोङो गोदानै फोसावजानाय मटर भेहिकल एक्ट 2019 बेवहाय फोसावनाय माखासे जा भेहिकल आयेन गारि मटरनि जा आयेन बेखौ जोङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरो बेवहाय फोसावनाय बायदिसिना जुरिमाना बेफोरखौ जोङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों साधारन जुलुम खालामोबा 177 धारा बायदियै सिगाङावहाय 100 रां होनांदोंमोन दायो बेवहाय जाबाय 500 रां लामानि आयेन सेफायोब्ला 177A धारा बायदियै सिगाङाव 100 रां होनांदोंमोन दायो बेयाव जाबाय 500 रां लाइसेन्स गैयालासे गारि थायोब्ला 180 धारा बायदियै सिगाङाव 1000 रुपिस पेनाल्टिमोन दायो बेवहाय जाबाय 5000 रुपिस लाइसेन्स गैयाब्ला 181 धारा बायदियै सिगाङाव 500 रांमोन दायो बेयाव जाबाय 5000 रुपिस जौ लोंना गारि सालायब्ला 185 धारा बायदियै सिगाङाव 2000 रां पेनाल्टिमोन दायो बेयाव जाबाय 10,000 रुपिस जोबोद गोसा गारि सालायब्ला 189 धारा बायदियै सिगाङाव 500 रुपिसमोन दायो बेयाव जाबाय 5000 रुपिस पारमिट गैयै गारि सालायब्ला 192A धारा बायदियै सिगाङाव 5000 रुपिसमोन दायो बेयावहाय पेनाल्टि जाबाय 10,000 रुपिस सीट बेल्ट लागायालासे गारि सालायब्ला 194B धारा बायदियै सिगाङाव 100 रां पेनाल्टिमोन दायो बेवहाय जाबाय 1000 रुपिस इमारजेन्सि गारिखौ लामा हगाराब्ला 194E बायदियै बे मोनसे गोदान नेम
बेवहाय 1000 रुपिस भरिनांगोन एन्ड टिकेट लायालासे दावबायोब्ला 178 धारा बायदि सिगाङाव 200 रुपिसमोन पेनाल्टि दायो 500 जाबाय इन्सुरेन्स गैयाब्ला 196 धारा बायदि सिगाङाव 1000 पेनाल्टिमोन दायो बेवहाय जाबाय 2000 रुपिस हेलमेट गैयालासे गारि सालायब्ला हेलमेट गैयालासे बाइक सालायब्ला सिगाङाव 100 रुपिस पेनाल्टिमोन दायो बेवहाय जाबाय 1000 रुपिस ओमफ्राय फनाव रायज्लायना ड्राइभिं खालामब्ला 177 धारा बायदिब्ला सिगाङावहाय 1000 रुपिस पेनाल्टिमोन दायो बेवहाय जाबाय 5000 रुपिस स' जोङो बेखौ जुदि नायो जोंनियाव मेइनलि जोंनियाव थानांगोन लाइसेन्स आरसि सार्टिफिकेट अफ रेजिस्ट्रेसन ओमफ्राय हेलमेट ओमफ्राय इन्सुरेन्स ओमफ्राय पलिउसन एन्ड आरो मा थानांगौ मेइनलि बेखिना सोरबा जुदि बाइक सालायनायाव जुदि सोरबा जुदि फाइन भरिनो सानायखोब्ला एबा पुलिसजों हमजानायनिफ्राय बारग'नोब्ला नोंथांमोना गोसो होनांगोन जे नोंथांनियाव जाहाथे गासैबो थि खालामनाय बे डकुमेन्ट्सफोरा जाहाथे थाजोबो आरो नोंथाङा जुदि फाइन भरिनो सानदोंब्ला नोंथाङा जुदि जरिमाना भरिनो सानदोंब्ला नोंथाङा उइथाउट डकुमेन्ट्स नोंथाङा गारि सालायनो हायो स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जोंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोना जाहाथे कमेन्ट खालामनानै फोरमायो आरो जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनो अननानै जाहाथे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामो बेखौ खावलायबाय जोबथारनायाव बयखौबो जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय